खुलुमबाय रायजोफोर। क'क्राझाराव दिनै सासे गोरिब सुबुंनि जिउ खहा, सासे दंफां फालांगि खालामनानै जाग्रा बर'जों बर' बुथारलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय नै। नोंथांमोना मिथिनानै ला, बियो सासे गोरिब न'खरनि मानसि आरो बेफोरबायदि मावनानै जायाब्ला बियो मा मावनानै जानो? आरो जोंनि जायगायाव मा दं? बेखौ मानो गावथारलायनायनि गोनांथिमोन? हमनोथ' हायोमोन। सिगांनिफ्रायनो गोबां हमनानैहाय जेलाव सोबोगासिनो दङ। जेलाव सोयो ना हगारना गालाङो, बे नोंसिनि खोथा। बर'जों बर' जालायनानै बर'आनो बर'नि जिउखौ जाबाय। गावजों गावनो गावथारलायनाय, बुथारलायनाय दिनै फिन खोनानो मोनफिनबाय। जोंनि बर'नि गेजेराव माखासे भिडिअ क्लिपफोर दङ। आङो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायलांगोन, नायलांब्लानो जाबाय नोंथांमोना। बे जाथाया जादों जाहैबाय क'क्राझार जिल्लायावहाय। दा सासे गोरिब न'खरनि दंफां फालांगि खालामनानै जाग्रा, साइकेलजोंहाय दंफां नारनो हाजिरा जायो। दा बे सुबुंखौहाय माने फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय गुलि गावदों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। आरो दा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बड'लेण्डआव मा दं जोंनि गोरिब सुबुंफ्रा मावनानै जानो? माइ गायनायजोंल' थांनानै थाया, माइ गायनायजोंल' उदैखौ सुफुंनो हाया। दा जोंनि बर'नि गेजेराव गोबां न'खरानो बेफोरबायदि गोरिब थाखोनि जानायलाय, बेफोरबायदि आयेन बेरेखा दंफां बोनाया सोरखारनि नोजोरावहाय दायनिगिरि होननानै जोङो मिथिखागौ। नाथाय उफाय गैया, मा खालामनो? मा दं जोंनि जायगायाव? ना मोनसे कम्पानि दं, ना मोनसे जोंनि सुबुंफोरखौहाय खामानि होनानै जाहोग्रा दं जोंनि जायगायाव? नोंथांमोनानो बुंदो। दा बेफोरबायदि मावनानै जायाब्ला दा जोंनि बर' सुबुंफ्रा रसा नांनानैहाय थैनांगौ जाहैबाय। आरो गुबुन रायजोआव फैनानै खामानि मावफै, गुबुन रायजोआवबो बेनो। हनै न'खरफ्रानो थिग जाया। जोंनि न'खरफ्रा बेफोरबायदि हिनजावफोरखौहाय न'आव गारबोनानै फैनोसै गुबुन रायजोआव, हिनजावआ हारसिं जानोसै। दा हिनजावफोरनि गोसोआ सोलायलांनोसै गोजान गोजान जालायनायखाय। दा गोबां बेफोरबायदिनो जोंनि बर'नि गेजेरावहाय न'खर गावस्रालायनायफ्रा फैबाय। ओमफ्राय दा न'आव थानानैहाय फिसा फिसौ बेफोरबायदि फालांगि मावनानै जाब्लाबो गावथार जायो, बुथार जायो। मा बुंबावनो जोंनि बर'खौलाय? जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राबो जोंनि रायजो राजा गोरिब सुबुंफोरनि थाखाय मा फसंनानै होनो रोंदों? नोंथांमोनानो बुंदो। हाग्रायाव दंफां खावोब्ला सिखाव जायो, बुथार जायो, गावथार जायो। नाथाय जोंनि लिडारफ्रानोथ' ना जोंनि गोरिब सुबुंफोरखौ नायनांगौमोन। मानो नायनो हायाखै? मानो बिसोरनो खामानि जगार खालामना होनो हायाखै? माबा मोनसे कम्पानि सम्पानि गायस'नानै होयोब्ला बेयावनो हयथ' मावनानै जानो हागौमोन जोंनि बर'नि गोरिब सुबुंफ्रा। मानो होनो हायाखै? आङो बेखौसो बुंनो सानो। दाख्लैबो जोङो चिरां जिल्लायावहाय खोनानो मोन्दों, बेबो दासिमबो नियाय मोनाखै होननानैहाय मिथिनो मोन्दों। आरो रायजो राजा नोंथांमोन, आङो बे जाथायाव ओरैसो बुंनो सानो, जेसेबांखि जोंनि बर' सुबुं गोरिबफोर थैदों, बिनि दायनिगिरिया जोंनि बर'नि लिडारफोर। मानोना जोंनि बर'नि लिडारफ्रा गाव गावनि हारिनि गोरिब सुबुंफोरखौ अनसायनो रोङाखै, बिसोरनो खामानि होनो रोङाखै। बिनि थाखायनो बे थैनायनि जाथायनि दायनिगिरिया जोंनि बर'नि लिडारफ्रानो। आंथ' सानो, आं जेरै दा बुंदों नै बेफोरबायदिनो सानो। जोंनि जेसेबांनाखि गोरिब सुबुंफोर जिउ खहा जादों, गावथार जादों, बिनि दायनिगिरिया जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि दाय। नङाब्ला दिनैहाय जोंनि बर' सुबुंफ्रा मानो गोदाव सोराव हालाय हाफाय दाय गैया गारा गावथार जादों, बुथार जादों, दानस' जादों, हास' जादों? मानोना जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो जोंखौहाय बजबनानै लानो रोङाखै। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो दाबाव आरो दिनै चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव, फेसबुकआव नुदोंब्ला फल' खालामनो दाबाव। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जै बर' हारिनि।